दिनैहा रायजोआव दिसा बरलांफार कार्बि आंलं जिल्लाहा मिटिं मासि जाबा डिमासा पिपल्स काउंसिल अदे लुगुहा पाथरगांव रायजोआव दिसा केरला सिंह हजयपुर डिमासा निखमायसान बसावा ओरैजां एराहा नलाय राहा गोदानफोर दं बा राजान दिनफोर दं एबा नलाय दिनै स्वाधीन भारत जाबा 80 बोसोर थयाखा नाथाय जां बिसाब्रि थायाखा थिखाबो दिनै ससिया निसि नुलानां निसि नुखा जे रायजोआव दिसा नलाय गजाम राजां थयाखा थिखाबो दुहा बेसिक प्रब्लेम्स आरो बनि उन्नति जामान लामाहा सरकार बा अटोनोमास काउंसिल कार्बि आंलं खारिया बलाय जादु अदेबानि इबो मिटिं हा रायजोआव दुखु खलाय थिलाबा जे सरकार इबन बसवा डेवलपमेंट हा खारिमन आरो लुगुहा हजायपुर डिमासा लामदिं रोड एरिया के से वाइल्ड लाइफ सेंचुरी इंक्लूड खालाय माने अटोनोमास काउंसिल प्रपोज खालायबा वो हापाके सरकार ने काउंसिल ने बसे खनारि लाबा जे इबो के वाइल्ड लाइफ ने एक्सक्लूड खालायमन आरो जुदि हे एक्सक्लूड खालाया थिके इबन बसवा डेमोक्रेटिक गणतांत्रिक आंदोलन खालायमन थि राजि राजाखौ खरावरावथ इबरा जानि मतामत जानि बावथायखौ खनारिमन अदेबानि डिमासा पिपल्स काउंसिल बो इबन बसवा सपोर्ट खालायदु जे डिमासारनि बेसिक नीड्स बेसिक प्रॉब्लम बसवा सरकार इंटरेस्ट रिथिं आरो लामाहा यखराय मासियां दं रायजोआव दिसा तो बरलांफार बाजार ससे हाथाय ससेया बयाव खरायबो हामिया अदेबानि बाथरगांव फोरां आरो इरा ससेया बरलांफार हाथाय ससे आरो बाथरगांव फोरां लांसले हाथाय ससे डिमासार लामा स्लाममोन आरो उबुनले मिटिं हा गोबां दुखु नांहि राज्यो राजाफोरखौ दाबि खालामो